खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 30 जुन 2025 मायथाइ एबा 15 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव नोंथांमोनहा बेबादिनो गोदान भिडिअ'नि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। मेष राशि, नोंथाङा खामानि मावथायाव जोबोद मोजां दिन्थिफुंगोन आरो गोसो गुदुंजों खामानि मावगोन। जुदि नोंथाङा मोनसे आनजाद एबा बादायलायनायनि गेजेरजों साख्रि नागिरदों, अब्ला नोंथाङा जाफुंसार जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहाखौ दावगाहोनो खाबु मोनगोन। गोबां दावबायनायफोर जानो हागौ आरो बिसोरो मुलाम्फा गोनांबो जागोन। सिगाङाव नोंथाङा सहायनांनाय राङारि हेंथाफोरा दा जोबगोन। दोनथुमनाय बिथांखिफोराव रां थिसननायनि बेयो मोनसे मोजां सम। रौनिया हानजायाव जिउ राहा नागिरग्राफोरा माखासे उफ्रा नाजानायजों जाफुंसार मोनगोन। नोंथाङा मोनसे गोजोनथाव नखरारि जिउ आरो मोनसे मोजां जुलि जानाय जिउखौ रंजानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। वृषभ राशि, दिनै नोंथांनि गासैबो हाबाफोरा नोंथांनि गोजोननायसिम आबुं जागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरजों रंजालु बुब्लिफोर बारहोगोन। नखरारि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। बे राशिनि फरायसाफोरा जाय इन्जिनियारिं फरायगासिनो दं, बिसोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। बिसोरो मोनसे गिदिर कम्पानिनिफ्राय साख्रिनि थाखाय कल मोननो हागौ। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय थोजासे मदद मोनगोन। नोंथांनि जुलि जानाय जिउआ खुसिजों बुंफबगोन। फालांगियारि आयदायाव गुबुनफोरजों नेटवर्किं खालामनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा सोरखारि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। मिथुन राशि, आथिखालाव गावारि सोमोन्दोआ गोदै जानो हागौ। सुथुरफोरनिफ्राय रैखाथि मोनगोन। गोबाव समनिफ्राय सोलिबाय थानाय जेंनाखौ फोजोबनायनि जाथावना दं। नोंथांनि साननायफोरखौ मोजां लाखि आरो थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। जुदि नोंथाङा सासे लिरगिरि एबा खौरांगिरि, दिनैनि साना मोनसे गिदिर आरो गोथार सान। नोंथाङा मावख'आव खामानिनि गोदान बिबानफोर मोननो हागौ। दिनै जायखिजाया डकुमेन्टफोराव सागान होनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा गोसोआरि नारसिनथाय आरो जेंनाफोरखौ बाङाइ खालामनो थाखाय धोरोमारि सानथौखौ नागिरगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि, रांखान्थियारि महरै साना मोजां। नोंथाङा आयनि मोनसे उफ्रा फुंखा जौगाहोनो हागौ। खाफालआ नोंथांनि फारसे थागोन आरो नोंथाङा गोब्राब खामानिफोरखौ फोजोबनो हागोन। बादायगिरिफोरा नोंथांखौ खहा खालामनो हानाय नङा आरो नोंथाङा नोंथांनि खामानियाव दावगानो खाबु मोनगोन। नखरारि आबहावाया गोरोबनाय जागोन आरो इयुनाव नखराव जानो गोनां मोनसे गोनांथार हाबाफारिनि बिथांखि लानायाव बयबो बाहागो लागोन। नोंथांनि समाजारि थासारिया बांगोन। आजै-आजौनि सम्फथिजों सोमोन्दो थानाय माबाफोर जेंनाया सोलिबाय थायोब्ला नोंथांनि फारसे मोनसे गोरोबनाय सुस्रांनाय जाथावना। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। सिंह राशि, नोंथाङा नोंथांनि बांसिन समखौ नखरनि सोद्रोमाफोरजों बारहोगोन। दिनै नोंथांनि थाखाय थिरांथा लानाया एसे गोब्राब जानो हागौ। नोंथांनि राङा लामायाव बबेयावबा थाबथानो हागौ। बबेखानि रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। दिनै मावख'आव नोंथांहा गोबां खामानि जागोन। बे राशिनि हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां जागोन। नोंथांनि जिउआव मोनसे मोजां सोलायनाय फैगोन। सोरबा गोजाम लोगोआ नोंथांखौ न'आव लोगो हमनो फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कन्या राशि,
दिनै नोंथाङा लोगोफोरजों दावबायनायनि हाबाफारि लागोन। नोंथाङा फालांगियाव दावगागोन। नोंथाङा गोदान सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनो हागोन। नोंथांनि खामानियाबो बांनो हागौ। बियो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो हागौ। बिदा-फंबायफोरजों सोमोन्दोआव खाथि थागोन। देहायारि असुबिदाया नोंखौ जिंगायाव खोख्लैगोन। साखाथिनि सोरजोंबा नांलाय-खमलाय जानो हागौ। सावस्रियाव जौगानाय आरो गाहायाव फैगोन। फिसा-फिसा आयदाफोराव बांद्राय साननो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि, दिनै नोंसोरनि माखासेया खारनायाव मुखुब जागोन। गोबाव जानाय आरो हेंथाफोरा माब्लाबा जिंगानि जाहोन जानो हागौ। गोसो हमथा, मानोना समा एसेबां गाज्रि नङा जेसेबां दानो नोंथांनो नुदों। नोंथाङा गावखौ साजायना दोनगोन आरो साहसजों जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगोन। नोंथाङा गोदान कन्टेक्ट गायसंनो हागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन आरो नोंथांनि नखरारि जिउआ गोथां जागोन। फालांगि आरो राङारि आयदायाव दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। माखासे सुबुंफोरनि जिउआव अनलायनायनि हाबनाय थानो हागौ। नोंनि जिउ लोगोरिजों एसे नारसिननाय सोमजिनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा जाय खामानिखौ मावनो लुबैयो बेखौ जोबोद गोरलैयै फोजोबनो हायो। नोंथाङा सासे लोगोनि जोनोम साननि पार्टियाव बाहागो लानो हागौ। नोंथाङा माखासे खामानिनि थाखाय मोनसे गोदान बिथांखि बानायनो हायो। नोंथाङा नोंथांनि मान-सन्मान आरो सन्मानखौ लाखिनो थाखाय समाजारि हाबाफारिफोराव हेफाजाब होनांगौ। नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ गुबुननि सिगाङाव खुलायै फोरमायनांगौ। बेयो बाथ्राफोरखौ रोखा खालामगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नोंथाङा नोंथांनि फिसाफोरनिफ्राय खुसि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। धनु राशि, नोंथाङा माखासे मोजां बिथांखिफोर बानायगोन जाय फैबाय थानाय समाव नोंथांनो मुलाम्फा होनो हागौ। दिनै हाखु-दाखु जायखिजाया थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। बेजों लोगोसे नोंथाङा दिनै सन्देह खालामनाय हुदाखौबो सामलायनांगौ। सोलोगोनां खामानिफोरा मुलाम्फा होगोन। राङारि मुलाम्फानि इसारा दं। दिनै जेबो गोसोआरि थिरांथा दाला। मोजां मोनलायनायनि आयदायाव नोंथाङा नखरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। मकर राशि, दिनै बिमा-बिफाया गावसोरनि गथ'फोरजों पिकनिक जानो थांनो हागोन। नोंथाङा मोनसे फोरबोआव बाहागो लानोबो सानथांखि लानो हायो। मावख'नि आबहावाया एसे गिथावना जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि बसनि खोथाखौ मोजाङै खोनासंनायनि उनावसो गावनि बिबुंथिखौ होनांगौ। दिनै नोंथाङा एसे अलसिया मोननो हागौ। नोंथाङा मोनसे मोजां आदार लाखिनांगौ। माखासे आयदाफोराव नोंथाङा एसे आबेगारिबो मोननो हागौ। गावनि बिमा-बिफानो माखासे अनथोब हो आरो नोंथांनि गासैबो जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै सासे दुथां सुबुङा नोंथांखौ खहा खालामनो नाजागोन। बेनिखायनो रावजोंबो बाथ्रा दान्थेलायनायाव बाहागो दाला। माखासे आयदाफोराव थासारिफोरा नोंथांनि फारसे नङाबो जानो हागौ। जुदि नोंथाङा सानालासै मोनसे मख'जाथाव थिरांथा लायोब्ला खहा जानायनि जाथावना दं। राजगारावारि रोंग'थिनि गेजेरजों जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो। हाबा जानाय सुबुङा गावनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे मोजां अनथोब मोननो हागौ। दिनै नोंथांहा हानि नांलायनाय जानो हागौ। बेनिखायनो बे दाङाबाजिनिफ्राय बारग'नो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोब्राब सम जानो हागौ आरो नोंथाङा माखासे खामानिफोरखौ फोजोबनो गोब्राब मोननो हागौ। फालांगियारि सुबुंफोरा माखासे मावसाजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। माखासे राङारि हेंथा थानो हागौ आरो नोंथाङा नोंथांनि होनां रांखौ आबुं खालामनायाव गोब्राब जानो हागौ।
नोंथाङा नोंथांनि न' एबा मावख'नि फाहामनाय आरो सामलायनायाव खरसा खालामनांगौ जानो हागौ। बेनि फिथाय महरै नोंथाङा रां दोनथुमनो एबा रां थिसननो हानाय नङा जानो हागौ। जायखिजाया रोखोमनि बाथ्रा दान्थेलायनाय एबा नांलायनायनिफ्राय गोजानाव था। सिरि आरो गोसो होनानै था। लोगोफोर आरो मोजां हास्थायग्राफोरा गावसोरनि मददखौ होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।